Boria मोनबाय बेदरा बेदरा जाबायलै गाइस मोननि स्टक जानोसै अमा जायैफोरा जाथोंसै हेलो हाय लोगोफोर बरायलायबाय गोदान भिडिअ बोथोरा अखा हागासिनो आरोना थान्दा मोजां आरामनो लाइ मैगं लाइ गोरलै खाबाय मोनासिगोनानो बारा गैला माथो बोथोराबो थान्दा ना दिनै सासे जोंहा देगासिनो मस्ला मस्लि संबायानो आरोना दिनै दाउ अमाबो मोनजागोन नै फल बेयो नाबो दोङो अमा बेदरा टें टें थिं आरो नै दै बियो दाउनि दै आरोना फुदुंदों दाउआ मा खादखो ओरै नै दाउखौ लागावसिगोन दायो गाइसमोन नायलांबाय थादो आरोना संनाय जानायनि जागोन भिडिअआ लोगोसे आं नोंथांमोननो खिथिबावनो नैबेयावबो माबा मोनसे दङ आरोना नै सोर सोर जायो बे बुस्थुखौ नै खांख्राइ बर'सो नाथायब्ला बेयो खांख्राइ बर' जोंनियाव खांख्राइ बर'ल'सो मोनो आरोना थ' नायलांबाय थादो गासिबो भिडिअखौ लाइक साबसक्राइब शेयार खालामना हो आरोना ना सोरबा बायोबा लांना हैगोन आं नै सोरबा बायोबा लांना हैबावगासिनो जोंहा बुरैया थ' नायलांबाय थादो गासिबो दे नै दाउखौ लागावबाय हिन्जावआ अमा बेदरखौ संगासिनो जानोसै ना गाइसमोन लागावनोसै अमा बेदरखौबो दाउखौबो जोंहा अमा जायोबो मोना ओंखायनो दाउखौबो होख्लायखानांबाय आरोना जोंबो मोनजाफासिगोन दाउखौबो अमाखौबो बरिया मोनबाय बेदरा अमा बेदरा जाबायलै गाइस मोननि आचाक खुन्दै खुजोबलायबाय बरिया जानोसै नै दाउखौबो एवबाय बुरजानो लावबाय आरोना दाउखौबो मोजाङानो मोनजासै एवगासिनो सासे जोंहा अमा बेदरा मोनबाय आरोना आरो बिथिं मा संदों बे संनाया फलखौ है दाउआ हायखुमादों नैबेयाव आरो फल संगासिनो फला बरिया फलाथ' बिनि दैजोंनो मोजां मोनखायो बरिया जागोन दिनै जानो स्लोब स्लोब अमा बेदर दाउ फाजा अमा फाजा फल दाउखौ एसे रोसि बानायबाय स्टक जानोसै अमा जायैफोरा जाथोंसै जोंबो जानोसै आरोना नायलांबाय थादो गासिबो बरियानो गासिबो जानोसै नै अमा बेदर आरो नै दाउ बेदराबो जानोसै
Tahu itu gue tuh aja. Ini sedang-sedang ya. Dia kan lagi nih. Udah lama. Ya kan ya. Ramai. Ya. Ini ya. Ang kasi yang sana yang baru datang ke dalam. Ini mana itu sih? Ibu kami tu bawa. Wah, boleh jangan yang sebi dorje guys man. Jangan sih sama sasaji nama bunga. Kamu nak kulun nggak? Kalau aku ya. Jangan malah. Jadi malah. Mana? Yang tinggal di sana ini. Kami yang muncul lah. So guys, when mau di video ko. Saya pernah subscribe kalau dah warna. Saya pernah naik baca ini. Kalau kau boleh coba naik baca kamu boleh coba. Yo share kalau nak biar nah iba. Kalau mau ini mending video ko tunggu jangan jangan komen kalau nanti. Permainan haglar nah. So di share nah. Ini bye.